Ngalai mana ditai. Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ'आव गासैखौबो बरायनाय जासिनाय थाबाय। नै दिनैहाय जोंहा बिब' सासेनि हाबा दं आरो माने आयंनि फिसाजो माने बिमायंनि फिसाजो आरो माने बेखौहाय दिनै लांगोन ओमफ्राय जोङो थांफागोन आरो बेयावनो हाबा हैनो थाखाय दा बेखौनो देखायनो नागिरदों आरो लोगोफोर माने आङो भिडिअ'खौ बानाया होननानै सानदोंमोन आरो ओमफ्राय माने आङो गासैखौबो नोंथांमोनजोंनो शेयार खालामनो होननानै चेनेलखौ खुलिनानै लाबाय जेला शेयार खालामनोसै बेबायदि नंनानै आरो दिनै बे भिडिअ'खौ लानो सानबाय आरो स' नायलांदो नोंथांमोनहा माने लांजेननायनिफ्रायनो आङो देखायनो नाजागोन माने हाबा होजासिम आरो सहैनानै हाबा होजासिम स' नायलांदो नोंथांमोनहा लोगोफोर हौवा गोदान लागो फैथ'वाखै दाबो थांना थाहैखानोसै थेवबो माने थांनोसै ओमफ्राय आं भिडिअ लानो हास्लाबासै हाखु दाखुजोंनो दा नुहैसिगोन जायखिया जोंहा नै सेंग्रा पार्टिफ्रा फैबाय हाबा गायनो नागिरदों ओरैबो दङ नै आइये हिनजाव गोदानखौ लाना खारबाय हनै आइये हिनजाव गोदानखौ लाना खारबाय हनै dong ơi chứ nào lại nguyên cả đâu mình phía bên này đã xong phía đường Duru
हिजाबजों खर' मानथोंसै ओइ मा गस्लाबो खोनाबायखो जोब्बाय हाबाया र' आं देखायनि
फैबाय हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ माने बिराद सान्दुंमोन आरो खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंबाबो बेखौनो खाफाल गोनां होननानै साननानै लाजायो आरो माने अखा हायोब्ला बिराद जारलासिन जाथारगौमोन आरो गामिनि समाजनि माने माखासे नेमखान्थि बादियै होनानै फैबाय हाबाखौ ओमफ्राय दा बिदिनो मोजां मोजां जोबनानै थांबाय आरो गोसोखौ गोजोननाय मोनबाय बांद्राय मोजाङै देखायजोबनो रोङाखिसैब्लाबो आङो जा हायो एसे बेखौनो देखायबाय आरो नोंथांमोनहा गाज्रि मोननो नांला दा बेनोसै आरो जोंनि आब' श्रियानि माबाया गोथार जुलिया मोजां मोजां जोबनानै थांबाय दा गोसोखौ गोजोननाय मोनबाय इसोरनिसिमबो साबायखर जासिबाय आरो दिनखौ एफाबां सान्दुं गोसाब्लाबो जोबोद मोजाङैनो बारग'होहरनायनि थाखाय आरो दा नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा जे हाबा बेफोरबायदिखौलाय मानो हगारनांगौ मानांगौ दस्रा ब्लग भिडिअ लाबोबानो जायो बेबायदि साननाङा आरो माने आङो गासैखौबो शेयार खालामखायोखा जेला आं आंनि लाइफ स्टाइल बेफोरबायदिफोरखौ आरो बिनि थाखायनो आङो माने नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय आरो लोगोफोर गाज्रि मोननो नाङा दा बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ दिनैनि गोदान माबाया ब्लगआ आरो स' लोगोफोर दोनथ'नोसै बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बुंनायफ्रानो जालायलाङा माने गोदान नालाय दा लासैनो माबा सर' जालांगोन दे लोगोफोर टाटा बाय बाय